दायो गिर्जा थांबाय थादों आब' मोनानै जोहोलि जोहोलि सिख्लाफोरा लाइटानो दाबो बन्द खालामाखै जि गरमखाना ओमफ्राय गिर्जायाव बोरै जगन जादों जा सान्दुं गोसाखा दिनै दाखालि बावै जि अखा हाबाय ओमफ्राय दिनै जि सान्दुं जाबायलै हुवा बारिथिं बैथिं आरो साब्लाय बागान दं बेबायदि सान्दुं गोसाना बेबायदियावबो जोङो हाबखुमायाबो साथाबोलाबासो नै जोमैयाबो जि माने डार्क जाखादोंना ओरैबायदि बेफोरबायदियाव ना फट' थिखांनोबो जि मोजां मोनोना आङो बाट बेलेगा मोनोना मोना मिथिया खिन्थु आं बहुत मोजां मोनो आरो नै इसोरो सान्दुंनि हाखुमासो दा इयो जा आब' आङो 2K जाबोला मोजां खिथिगोन इखो दायो गेम गेलेनायदों जोङो नै इखो दायो हौवाफोरा गानगोन आरोना भिडिअखौ आं दिनैसो होनाय जादों मानो होनबा एडिट खालामनायाव बाहाय प्रब्लेम जादोंमोन गैयिफोरा नै जनानै दोङो दायो ओमफ्राय सासे लिंहरदों नै दायो हौवाफोर iya tuh jam tap kan nih ada ya iya kan ya emang model jare बेयाव गेम गेलेनाया आखाइजों आखाइ हरलायनानै दैखौ बथलाव जमा खालामनायमोन आरोना ग्रुपनिफ्राय साबा मेम्बार्सफोर लिंहरनानै बेयाव गेम गेलेदोंमोन आरोना मोनसे खोथाखौनो खोमाजों खोमा बुंलायना होनानै मा खोनाफायो बेखौ खोन्थानांगौ आरोना गेलेदोंमोन
जोब्बाय नै दायो गेमा जि मानसिखामोन